फै जोंना साइकेल गारिया बिराद मोजांथार माथो। आयौ मोजांसो होनदों नोङो, मोजांसो होनदों। माला मोनहैगोनसो मोनथारबाय आङो। माथो थांबाबो मोनहैयाहाय। औहाय लोगो, बेखौनो लामाथिं नाहरै आंहाथ' सिगाङाव जिरायबावनानै बास्केटआव जिरायनानै नै आलियै मेगनानो बोरैबासो मोनजोबनाय मोनबाय आङो। माब्ला न' मोनहैबावगोनथाय? ओमफ्राय बिसिनाबो आयौ माला मोनफैनानै माला सहैगोन बिसोरो? बिहावनो ओंखाम बावनांगौआ जारुआ जोंना। जायोलै लासै सानसे दंखायोना, दासो माबा जादों नै 1था जानो नागिरदों। बिसिनालाय मा फाव जाखोसै? हनै नाहरलाय बिफा, बिसिना मा आखल जाखो बियो? साइकेलावनो मारै गाखोखो बिसोरो? आयै जोंना मोनसे माबायाबो हनै माबा ट्रलि सायावसो जिरायनानै दंबावो। नोंसोरलाय माथो अट' नोंसोरलाय? माबायदि गाखोखो बिसोरो? दा बोरैबा ज्राव गोलैबा मा जानांगौ बिसोरो? साइकेल गंसेयाव बिदि सानै गाहाम गाखोजाबाय बायो। आयौ साबसिनखौ हाखाला आङो। बिखुनजोखौ मोननायखाय खुसियानो लाजाला। आया नोंसोरबो दासिमबो बिसिमल'? जोंथ' मोनहैग्रोबायसो सानबायमोन, नङा होनबाय? औ जोंथ' जारौमोनखौ मोनहैबायसो सानदोंमोन, ओमफ्राय दासिमबो बिसिल'? नै बिसिनिखौलाय मा होनो आरो, जोंनि साइकेल गारियासो बांसिन खारनो हायो बिसिनि अट'निफ्राय। अट'आनो जाखाया हनै। जेबो नङाहाय लोगो, मिथिबायना? जोंना बे गोदोनि साइकेल बोरायानोबो बेसेबा मोजां। थाथों जोंहा बेजोंनो थांगोन, माला मोनहैथारथों। हा नङा होनबा लोगो? औहाय। बिगुर, मा जोंथिं नाहरगासिनो नोङो? सिगांथिं नायना सालाय, सिगांथिं नायनानै न'आव बिखुनजोखौ लानानै हाखराव गलांगोनलै बिगुर। थै नोंबो मा होनहरोब्रा? औलाय दादाय, मिथिबायना? सिगांथिं नाय, सिगांथिं, नङाबा हाखरावसो लखबहैथारगोन दिनै। आबै फिथा जा खोथाव मोदोमदोंलै, जानो लुबैनायसो हाथारालै आङो। आयै आबौमोनथिं नाङा, बेफोरबायदि हामा। मालाय माबामोननो आबैमोननो बावनायसो। जोंहा दा न'निखौ थांनानै जाहैगोन दे। बाबालै आं बहायनिफ्राय थाफागासिनोमोन, ओमफ्राय आइमोना आं मोनसे जानो होनायखौबो जानोनो होथारब्रा। ओमफ्राय दाउ बेदर एवनायफोरखौबो आङो साखिनोबाबो साखिनो होथारब्रा। नाङा दे आबौमोनथिं, मोनजाखागोन ना। मानो इसिबां बेफोरबायदि खालामगासिनो नोंलाय? दा थांनानै जाहैगोन होनबायानो ना। आबैमोननो होगोरथों, आबैजोंनो। दा उनाव थांनानै जाहैगोन जोंहा गासिबो न'आव, मोनथिबायना आबौमोनथिं? हामा बेफोरबायदि अख्रा खालामनो। बिदिखायनो जारौखौ संहोखाथाराखै आङो। बिहाव बिखुनजोनो संनानै बावगोरथोंसै। बावखांनायनि उनाव जोंहा लासाव संनानै न'आव जाहोबानो जागोन होननानै आङो संहोखाथाराखैहाय, मिथिबायना सानराजा बिमा? जेखि जाथोआ, बिसोर गैयाब्लालाय मा जानो, बिसोरनोथ' बावखाथारनांगोन आरोना। हाबाब गोमोस्रि बिमा, नों थिगखौनो मावथारदों। आंहा दाखालिनिफ्रायनो होनहरनो साननाया, हाबा जोबखांनानैबो हनै गैयाबाल। माबा ओरैजाय माबालाय, खामानिफ्रानो ब्रेव नालाय। आरो हनै नुबाय, बे बिखुनजोआनो हनै माबानिया, बिउटिनिया फैनानै दोखो गोदोना सेथेब फैनायखौ नुवाखै? जोंहासो ख्राव नुहैबाय। ओमफ्राय आरो नोंसोर बेयाव बिदिसो जागायजेननो नागिरलायबाय। दंफां सायासोलै बे, दंफां साया सिंसो, मिथिबायना? औवासुं नङा। नोंसिना रायखुमा पार्टिया आरो जाहांलायबायना? दे आदा बावहरदो नामा? औलाय आफा, मिथिबायना? आबैमोनजों थाफानो बायो दाना। जा रायखुमायोलै बिसोरो, आयौ जा रायखुमायो औवासुं बारियाव। आफा, जोंहा आइखौबो बेफोरबायदि औवासुं बारियाव थानो जानो नुलालै, नङाबा जोंना आइयाबो बेफोरबायदि जालांबा मा जानांगौ? साब्बास बेटा साब्बास, बिदिसो जानांगौरा। कारेक्ट खोथाखौनो होनथारदों नोङो। जोंहा आइखौ औवासुं बारियाव थांहोजामारनाय नङाना, मोनथियाबा? औ आफा, आफा होननायाबो आं जानो लुबैनाय हाथारामोन नै। हामा आबामोनथिं, आबैजोंनो होगोरथोंसै, बिनि उनाव जोंहा जाहैगोन दे थांनानै न'आव रद'नो। बिदिब्लालाय आफा, आयौ बिदिसो जाथारदों होनबा? औ बिदिसो जादोंथ'। ओमफ्राय गोदोना सेथेलायनायखौ नुवाखै? फैनानै माबायदि बिखुनजोथाय, बिहामजोआ प्रेगनेन्टखौनो माबायदि आखल गैथारै, आसरितसो मोनदों आङो। ओमफ्राय हनै बिउटि बिमाया नुबाय, ओमफ्राय नुखांनायनि उनाव मा खालामबावदों मोनथिबायना?
이거는 옳다서 잡수는 볼바 비비 마노세 마바 호니 걸리네 것이 치거든 나네 누후 날리 누후 가든 먼저 먹어자니 프라이네 암프라이 뭐부로 모퉁 날라이 부이나 세자히바이 아래네 모퉁 먼치카이나 뷰지비 메라이 증콜레 마네 토골레 바이나 고자크 아유 하랍 비지세서 타든 흔바 카니키를 남하 양벌 네, 가시고 모장이네 봐오이바. 네, 비니프라이 정어 당나시근. 우쿤데야데 삐 아리마리면고 이시라이 손안에 근타고 들레이능은 네, 미디고는 칼람시양은. 네, 너희 단체랑 비파, 능하지 너희 아래 단체랑 비마, 능하지 너희 가오니 비함정 원바이 날라이 비함정니 아카이니 송나이코 능선니 같이야오 아라마이नो बावनानै हरनाय जाबाय दे जाहाथे नोंसोरो नोंनि फिसाला गेदेर दानसोरां आरो बिहामजो गेदेर गोमोस्रिखौ बोर सारस्रिहरो आफा आरो आइ जोंखौ संसार जानायाव मोजाङैनो जालांनो हाथों होननानै नोंसोरो सोरगोनिफ्राय बोर सारस्रिहरदो आइ आफा औ आइ आरो आफा जोंखौ बोर सारस्रिहर औ आइ आरो आफा जाहाथे जोङो इयुनाव संसारखौ ग्रें ग्रें मोनजालांथों आरो सुखु दुखुनि गेजेराव जोङो हेफाजाब होलायलायनानै जोङो संसार जालांनो हाथों बेखौ बोर सारस्रिहर आइ आरो आफा जोंखौ 네, 자시긴 데 당나 하시긴 데 आंहाबो खामानि दङ नालाय हाखु दाखु जागासिनो आदै उखुन्दै देग्लायलाय खैथा जरा जरा लागायनानै होखोब्रा नोंथाङालाय गैयालै गैया जराब्रै जराबाल'सो दे थौदो दे गासिबो थौदो बेनिफ्राय दा बिसोरखौ जानो लोंनो थाखाय एसे हगारनानै होदो जायगाखौ मोनसिं नोंबो थौदो नामा ओमफ्राय एबारलाय जानो होना होआ आंखौ दहायथ' आइजों आयु आइमोना जानो लोंथारखै आंखौ जानो होगोन दा जानो होगोनबासो थांगोनलै आङो औलै जानो होसिगोन थौदो जाहैनोसै नै हनै जाबाय फुजाया थांनोसै थौदो जोंहाबो बिसोरखौ जानो थाखाय जोंहाबो खाबु होलांसिगोन दे थौदो दे गावसोरो दाउखा जानानै जाफैयो ना सिगुन जानानै जाफैयो ना बेरे सिखिरि जानानै जाफैयो ना मा जानानै जाफैयो जाफैसिगोन दे थौदो दे आयो जिरख'नाय मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो नोङो बेफोरबायदि साननायखौ जालदाब गारलै नोङो खर'निफ्राय मा खालामनांगौ जाखो मा खालामनांगौ नोंनोथ' होनबाय दाखालि जर जबरदस्ति बुनानैबाबो सिगनेसार खालामो होननानै हनै बुबाय आङो सिगनेसारखौनो होआसै खोथायानो उल्था पुल्थासिनसो जाहैबाय दा मा खालामनांगौ जाखो सना मानो बेफोरबायदि जानांगौ दे आंनि हिनजावखौ डिभर्स होथारगोन दा नों मानो बेफोरबायदि सानगासिनो जेबो जिंगा दासिथार नोङो आं डिभर्स होथारगोन मा बेफोरबायदि खोथाखौ मानो लाबोदोंब्रा नोङो नाङा हामथारा बेफोरबायदि खोथाखौ लाबोनो नाङा आं माबा मोनसे खालामथारगोन होनदोंना नों बुजिनो नाजा दे सना होनदो दे मा खालामनांगौ खालामजोबथारगोन आं
बिदिब्ला बिदिखौनो खालामथारनोसै आं सना नों जेबो जिंगा दासिथार दे आं गासैखौबो मावजोबथारगोन हाबाब बियाय नोंथां मानोलाय हारसिं हाखु दाखु खबर हरबालासिनो खावला ओंखारफैखोलै माथो नोंना हनै बियानियाबो न'आवनो गैया दा मा मोनजाबावनांगौ दे जेबो नङालै बियाय बेफोरबायदिनो हाखु दाखु थब्लं फैयाबा आंना खामानियानो जालायलाङा मिथिबायना आरो पाब्लिकफ्रा मिथिबाथ' खोथायानो गैबावला मिथिबायना बियाय एखेबारे आं जेथिं थाङो बिथिंनो होंगो दोंगो थांजोबो खालि ओरै थाङो ओरैबो फैसा बिनाय ओरै थाङो ओरैबो फैसा बिनाय मोनसेबो खामानि मावथ'नो हाला माबा खामानि मावनो ओंखारलांबाबो ओरैबो होंगो दोंगो फैसाल' बिबाय थाग्रा जाहैबाय हुदासो जालांबाय बायदि मोनबाय आं खायसे खायसे मानसिफोरनिखौथ' एखेबारे खामानिखौनो मावला खोमा खामानि दामाखौनि न'आव सयथिबो खिथु खारफानाय नुबायना मैयाबो आङो नोंथांमोनाव फैनो होननानै आरामै रेडि जाखानायावनो हनै मिडियाफोर गेजेराव फैलायबाय गैया फैनोनो मोनासै खोथा होनानैबो खोथाखौनो लाखिनो हायासै आं बेहाय गाज्रि दामोन दे हा मानोथो गाज्रि मोननांगौ जाखो बियाय आंनानोबो बिदिनो दसेनो ओरै थांलाय ओरै फैलाय माब्लाबाथ' ओंखामखौनो जानो मोनाब्रा माबा थोरसिखौ आरामै खुरहोखानानै आखाइ सुनानै जाहां जाबानो नै माबायाव इमारजेन्सि वार्डआव आरो नै सोरबा अपारेसन खालामथारनांगौनो हाखु दाखु जालायबायनो होननानै फन हरबाथाय लोगो जानायखौनो गारनानै खारलांनांगौ जायो आंहाबो नोंथांनि प्रब्लेमखौथ' आं मोनखाजोबथारनाय आं मानो गाज्रि मोननांगौ जाखो दे दा आंहा बेखौसो बोरैबा मोनगासिनो गिबि खेब फैनायावनो नोंथाङा जेबो मोनजालांनाय नंला माथो ओमफ्राय एंगेजमेन्टनि डेटखौलाय मालाथो लानो सानदोंमोन बियाय बेनि खोथाखौसो रायलायनाय होननानै थाबनो गोख्रैनो नुजाबोदोंमोन आं दाथ' बिमाबो गैजाया जाहैबाय नालाय आङो साननैसो थानानै खबर हरफिननोसै नामा हा जाया होनबा बियाय जायो आफा आङो साहा फुदुंनानै लानानै फैनोसै नामाथाय नाङा फिसा नांथ'ला दासो लोंनानै फैखाथारदों जोङो हाखु दाखु ओरैजाय नोंसिनि न'थिं थांनानै बै गामि मोनसेयाव हाबहैनांगौ नालाय बेजों फैनायावनो हाबलांखाथारनोसै होननानैसो हाखु दाखु हाब्रबदों नङाबाथ' जायालै नै मिडियाफ्राबो खिथु थादेरबाय थायो नालाय दा थांनानै आरो मोनसे जायगायाव माबा एटेन्ड खालामहैबावनांगौनो मिटिं दंबावो गैया ओरै हांसो ओंखामखौनो जास्लाबलायनो हायाखै आंहा दिनै ओमफ्राय नोंथांनालाय लोगोआ सासेया माया थाखो नैबेना फिसौला गिदिरा हाबा जादोंनो बेवहायनो ओंखाम जाहोनाय माबा दंनो बिसिना बेखौनो जानो होननानै थांदों हाबाब बियाय मा मोनजालांबावनांगौ दे गोसोखौनो खायसेसो मोनलायलायनाय मोनबायलां नाङा आलासिफ्रा बे बाहेरायाव जिरायबाय थानोसै आरो दे थौदो दे आलासिफ्रा न' सिङाव औ बियाय थौदो दे न' सिङावनो दा नङाबा बाहेरायाव जिरायथारनाय नुबा सोरबा फैदेरलाजोबगोन बेयो आफालै माथो दाबो मोनजाथाराब्रा उदैयावनो एन्जरा खारगारथारबायलै दहाय फिथाखौ एसे जादोंबाबो माथो दाबो उदैयावनो खारगारथारनाय एन्जरफ्रा र' एसे नेथार जाथारनोसै ओमफ्राय दानसोरां नोंबोखौलाय लेंहरासै लेंहरदोंमोनलै फैगासिनो होनहरदों आबौआ ओमफ्राय लाथिख'रा जानानै थांग्रोबाय हनै हाखु दाखु खामानि दंनो बेना अफिसाव ओंखायनो हाखु दाखु जानानै थांग्रोबाय आबौआ फैगासिनो फुजायाव मोनहैस्लाबाबाबो थांदों होनहरदोंमोन नोम्बौआबो नोम्बौसो जाहैबाय नालाय एमएलएनि खामानि मावग्रा एमएलएजों थाफादेरग्रा ओरै खारलाय आरो खोनाबायना दानसोरां बाबाहाय जों गामिना लामायानो जाथारलाहाय दहायो लामायाव फैनाया आयु माथो एफा गाज्रि जाबायहाय मास मोनसे बाजाराव थाङैयावनो माथो लामाफ्रानो खुथ्रु खाथ्रा जाजोबनानै खिबुआनो साजोबनानै फैदो आंना आयु फाग्लि लोगो मा होनाय जाखो बेलाय हामख' मा उल्था पुल्था राव बाहायनाय बेलाय बिजामादैनि सिगाङावनो बेफोरबायदि होनो हामख' आंहालाय मा जोंहालाय गामिनि जाम्बे जाम्थि नालाय मारै रायलायनांगौ बेखौबो होनो रोङा नालाय खेंसिलियै ओंखायनो थब्लं होनहरबाय आरो आङो दानाबा माला मोनबावगोन बे